बिथाङा थगायलांनाय बिथांमोना जेंनायाव खोख्लैलांनाय मानसिफोरखौ जों जेंनानिफ्राय बोखांदो बेखौ बुंनो थाखाय आग्रामा महिलारि बिथाङा लाजिनांगौमोन गावनि बिदा फंबायफोरनो बिथाङा कन्ट्रेक्चुवेल साखरि होनानै गोबांखौनो थगायलांदों दा दिनै बे बिदा फंबायफोरखौ बोरैहाय बासायनो हायो बिथांमोननि साखरिफोरखौ रेगुलार खालामनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनानै जों बिथांमोननो मोजां मोनसे संसार जानो हानायनि परिबेसखौ बोरै दानो हायो बेखौ जों नाजागासिनो दङ खुनु साख्रि होनायनि खोथाखौ बेवहाय लिराखै नाथाय साख्रिखौ जों होनो हायो बेयो जोंनि मोन्थाय बेखौ रावबो होबथानो हाया थाबैनो मोनसे हाइकर्ट सोलिगासिनो दङ बे हाइकर्टनि अपिनियनखौ लानानै थाबैनो जोङो जायफ्रा टेट पास जाना दङ बिथांमोननि थाखाय इन्टारभिउ जोङो खालामगोन आरो बे इन्टारभिउनि गेजेरजों एपइन्टमेन्टखौ होगोन आरो सेकेन्डारियावबो जोंहा 1400निख्रुइ बारा भेकेन्ट पस्ट दङ बिनिबो इन्टारभिउआ थाबैनो जागोन आरो हायार सेकेन्डारियाव 141 साबजेक्ट टिचार भेकेन्ट दङ बिनिबो इन्टारभिउआ जागोन दा बे इन्टारभिउआ जानायनि थाखाय जिखिनि इन्टारभिउ लानायनि थाखाय लाहार फाहार बेखौ जों खालामगासिनो हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया दा रज'ला बिथाङा गोदो बुंनाया रज'योमोन नाथाय बिथाङा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायबाय ओरैबायदि मिसा खोथा बुंबाय आरो जिखिनि सोबख'नाय थगायनाय नासयनाय जि मोनसे राजनिति सालायलांबाय दा बिथांनि खोथाखौ रावबो मानिया आरो दरं उदालगुरि समस्तियाव बिथाङा बिजाथि होनो हानाय नङा आं बेखौ सानो मानोना बिथाङा दिनै बिजाथि होनो हानाय अबस्थायावनो गैया खालि बिथाङा रायजो राजानि सिगाङाव गावनि खोथाखौ बुंदों आरो गावनि वार्कारफोरखौ लाखिनो थाखाय बेफोर खोथाखौ बुंबाय थादों दा हाग्रामा महिलारिया खुनु इलेक्सन देरहानो हानाय बिपि एबा खुनु मोनसे इलेक्सन देरहानो हानाय पजिसन गैया रंगाजुलि दिनै 700निख्रुइबो बांसिन बिपिएफनि सापर्टारफ्रा इउपिपिएलआव जयेन जादों आरो बेफोरबायदि सुबुंखौ आरो ग्रान्ड जयनिं प्रग्रामा मोनफ्रोमबो समस्तियावनो बेबारनिफ्राय जोङो टारगेट लादों गतिके बे जालांबाय थाखासिगोन बिथांमोननि बुंनाय आरो प्रेक्टिकेल बेजों गोरोबथाय गैया बिथांमोना मा बुंदों मा बुङा बेखौ जों मिथिया खिन्थु दा जे बिपिएफनिफ्रायनो 700निख्रुइबो बांसिन मानसि इउपिपिएलआव जयेन जाबाय बेनो बिथांमोननि सोंनायनि फिननाय दाखालि एसेम्ब्लियाव बिथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं डिपार्टमेन्टनि मोजाङैनो फिनखादों जे बिथांमोना कम्पेनसेसन बियो साख्रि होनो हायैनि बाथ्रा बुङो खिन्थु जोंनि इउपिपिएल दोलोआ मानबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साख्रि होनो दा हाथों होननानै बिथांमोना हाइकर्टआव रिट पिटिसन जमा होदों जे जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों नङाब्ला जों मालाबाबो साख्रिखौ होनो हाखाया नंखायनो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ बिथांमोना इलिगेलि 12 जन मेम्बार खालामनानै दानायनि थाखाय जोंनि सरकार फैनायनि उनाव बेखौ जों केन्सेल खालामदोंमोन आरो बिनि थाखायनो बिथांमोना जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ केस होनानै जोंनि दिनाव साख्रि होनो हायैनि लामाखौ बिथांमोना लानो नागिरदोंमोन खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जायाखै जोङो हाइकर्टनि केसआव देरहाबाय आरो देरहानायनि उनाव जों बावैसोनो बे साख्रिखौ होनो थाखाय थियारि जाबाय जोङो गोबां जेरै 900निख्रुइबो बांसिन अबिबिनो जों साख्रि होखांबाय रेगुलार खालामबाय बेफोरबायदिनो बावैसोनो जोङो नैबे टेट पास जानाय जोंनि लेखा गोनां सेंग्रा सिख्लाफोरनि पस्टखौबो जोङो 900 माने इन्टारभिउ फाथिनानै साख्रि होनो नागिरदों आरो बेफोरबायदिनो जालांबाय थासिगोन जों प्राय 11,000नि गेजेरावहाय जोङो साख्रि होनायनि बेबस्था लादों गतिके बोसोरनै दंबावो बोसोरनैनि गेजेराव जोङो मावगोन मानोना थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जिबायदि 3,000निख्रुइबो बांसिन कोटि थाखा जाख्ल'बाय आरो गोबां इलिगेल खामानि मावबोबाय बेफोरखौ सिद्र खालामनायावनो जोङो 3 बोसोरा थांबाय 3 बोसोरनि 1 बोसोराथ' जों जेबोखौनो मावनो हायाखै वान फेमिलि वान जब बे जोंना टारगेटआ दाबो दङ आरो जाफुंगासिनो दङ जब माने बे नङा जे नोंथाङा सरकारि गभर्नमेन्ट साख्रिखौ मोनबाल' बे जब जायो खिन्थु थांनाय 17 बोसोराव नोंथांबायदि सासे सेंग्राखौनो नोंथांबायदि सासे लाइमोन सिख्लाखौनो बिथांमोना जौ लोंहोनानै ड्राग्स जाहोनानै जुवा गेलेहोनानै बिथांमोना नंगौ सुबुंथिनि जाय केरेक्टार बे केरेक्टारनिफ्राय बिथांमोना जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दोरोद होदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लायानो थांना थानायनि राहा लामा लानायनि लामाखौ जोङो दिन्थिनानै होनो नागिरदों जायखौ होनो जोङो वान पस्ट वान जब बिथांमोननि जा बुंनाय बेथ' बुंबोगासिनो दंखायो आरो नोंथाङा मोनसे बाथ्राखौ गोसोखां नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों ओंखारबाय थादों जे फैगोन 1 तारिखआव
हाग्रामाया सरकार दाफिनगोन नेक्स्ट मास मोनथामनि उनाव हाग्रामाया सरकार दाफिनगोन बिदि बुङै बुङै रायजोफोरखौ थगायनानै 3 बोसोर बिथांमोना थगायखाबाय आरो बिथांमोना जे थगायबाय थायो थांनाय 17 बोसोरावबो बिनि फोरमानखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनखादों जायनि जाहोनाव थगायसुला हाग्रामानि बिपिएफ पार्टी होननानैनो मानसिफ्रा थानो बानानै हाग्रामानि पार्टीखौ मुगैनानै दिनै इउपिपिएल दोलोआव जोंनि बे बिटिआर हालामावहाय साफ्रोमबो हारियानो खौसे जानांगौ होननानै दोलै नोगोरै ओंखारबोदों जोङो मोनसे बाथ्राखौ गोसोखां बिथांमोना गावसोरनि पाहारखौ जुगामि लाखिनो नागिरनायनि थांखिजोंनो जोंनि गेजेराव सा सोनाब सानजा खोला रानलायनानै जोंनि फिसाफोरखौ जोंनि बिदा फंबायफोरखौ जोंनि हाबाफोरखौ डिभिजनाव दोनदोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ देगारजोंबो बिखायाव सुनो हादोंमोन आरो नांगौ जायोबा बिथांमोना बिलेट लाबोदोंमोनबो गतिके बेफोर फाननिफ्राय बेफोर खैसानिफ्राय जोंनि हारिया जोंनि समाजा बिटिआरनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनो हाबाय बेफोरखौ मोनसे अल्टारनेटिभ लामा मोनबाय बेवहाय हाग्रामाया जोंनि थाखाय इसु नङा हाग्रामाया दिनै गावनि मानसिखौ थाखा फैसाजों बुरखायना लाखिनो थाखायनो कोटि कोटि रांनि हा फानै गावनि पार्टीखौ फोथांनो नाजागासिनो दङ बेहा आरो बिपिएफ हिसाबै थांना थानायनि खुनु राहा लामा गैलिया गासै डेभेलपमेन्टआ एसे जानो नाङामोन बबे लेभेलनिफ्राय जागोन बे भुला नाथाय थांखि बादियै जोंहा बाइलिंगुवेल जानांगौ आरो दा जिहेतु बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा हरखाबै इंराजि कुइसन पेपार बा मा बेखौ बुजिजोबनो हायाबो जानो हागौ क्लास 6आव बे प्रब्लेमा जायाखै नङा जादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थुनलाइ आफादा जि प्रतिबाद खालामदों बाहाय बुंनांगौ जेबो गैया आरो दिनै गुण'त्सबखौ क्लास 6निखौ लानो होआखिसै बेवहाय मोनसेल' खोथा बिनि बर्जन खालामनायनि सायाव बुंनांगौ गैया आंहा मोनसे स्टेन्ड लाबाय जेला प्रतिबाद खालामबाय जेला बेबायदिया थांगोन नाथाय बेवहाय मोनसे मा स्कुल बै बर' मिडियामनि जा दिनैहाय गुण'त्सबआव बाहागो लानो मोनाखिसै थ' बिसोरखौ जुदि फिरि माने लाफिननाय जायाबा स्कुलफोरनि ग्रेडआ एसे एफेक्ट जागोन आरो बाहाय मेजर स्टुडेन्टफ्रा जेबो लस जाया थ' बेनि थाखाय जोङो एसे टेकआप खालामबाय थादों बिटिसिसिबाबो आल'सना खालामदों आरो शिक्षा मन्थ्रिया बिनि सायाव बेबस्था लागोन गोख्रै आं दाबो नायाखै मोजाङै आं मोजां नायना मालाबा बुंगोन आरो बर' मिडियामनि बाथ्राया बिटिसिखौ एसे सेपारेटलि आलादायैबो लानो होनाय जादों बेखौ आं मोजाङै स्टाडि खालामनानै ओरैनो जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि प्रसेसआवबो थांबाय थादों स्कुलफ्रा दा 100 स्कुल साबमिट खालामनाय जाबाय बेवहाय बै समनि बै जायगानि स्कुलनि जिखिनि भेकेन्सि जि पजिसन बेनि सायावबो सोनारो जिहेतु आरो बे 100 स्कुला जों साबमिट नङा आसाम गभर्नमेन्टआ बुथाराबो नाथाय दिनै असमिया मिडियामावबो एखे अभियोग फैबाय थायो रावबो रावखौबो बुथारा गभर्नमेन्टआबो बुथारा बर' ओनसोलाव खिन्थु जोङो गावनि बिथिङावबो नायनायसै आसाम बर' मिडियामखौ 63निफ्राय लानानै सोर बुथारबाय थादों गभर्नमेन्टआ बुथारबाय थादों ना जा बबेबा स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखै बबेबा स्कुला जेनेबा एबलिश जालांबाय स्टुडेन्ट गैयैनि खिन्थु खारनफ्रा मा बर' मिडियामखौ बुथारनाया गभर्नमेन्टआ बुथाराखै गभर्नमेन्टनि पलिसिया बबेबा एसे भुल जालाङो जानो हागौ बेनि थाखाय प्रतिबाद खालामनांगौ थिगैनो दं नाथाय बर' मिडियाम थैलांनायनि जाउनाव दिनै बर' मिडियामनि सायाव बर' मानसिफ्रानो जे फोथायनाय गैयै जालांदों बेसो मेजर जों बिदि होननानै गावनिफ्राय गावनि दारै जानाय दाय फोदोफोरखौ दानखेलायनानै गुबुनाव दोनहरजोबनानै गाव फ्रि जानो नागिरनाय बिदिजों जानाय आंनिबो नाम जायाखै बेखौ आं रायलायाबो बेखौ केन्डिडेट सेलेक्सन जागोन आरो बेखौ कमिटि मोनसे दङ हानजाया मोनसे कमिटिबो दङ बिनि सायावबो डिसकासन जागोन खिन्थु दिनैसिमबो डिसकासन जायाखै रावनिबो नाम